आ, आ, तेरे ना आ तेरे। नै आङो दिनै बेखौ बाजार इन्डियानिफ्राय बायनानै लाबोदों। बेयाव 50 रुपि लादो। ओमफ्राय बेखौ मा खालामो मोनथिबायना नोंथांमोना? मोदोमखौ दै फिसिनानै, साबोन फिसिनानै, साबोन फिसिनानैनो साबोन होनानै ओरै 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 हुयो। ओमफ्राय बिखुंथिबो नै आखाइजों मोना सहरा नालाय, ओरै ओरै हुयो, ओरै हुयो, ओरै हुयो, ओरै हुयो, ओरै हुयो। आरो नोंथांमोननोबो नांगौब्ला मोनगोन, बाजार इन्डियायाव फैबानो जाबाय। रङियायाव जि मोजांखा नै, नांगौबा लांफैदो। हाथायबो हुनो हागोन। जोबेद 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 जोबेद।